दिनै बयबो बुङो बा जों बयबो मिथियो 6 शेड्यूलआ इट्स मोर और लेस ए मिनी स्टेट सोरबायानो बेखौ सभरेन कान्ट्रि बायदि होननानै बुङो दिनै इउनियन टेरिटरि बा आलादा स्टेटनि गाहायाव मोननैसो बेयाव जिनिसल' गैया थ' मोर और लेस बेयो पेरेलेलि स्टेट गभर्नमेन्टनि गोहोजोंनो एसेल' गाहायाव जों पेरेलेलि थाङो दिनै स्टेटहा 6 शेड्यूलनि सायाव आखाइ गैया 6 शेड्यूल एरियानि काउन्सिलनि हेडआ गभर्नर बेनि चिफ मिनिस्टार नङा थ' बेवहाय बिनि गेजेरजों मा होनो नागिरो जे 6 शेड्यूलनि ओंथिया जाबाय सेल्फ रुल अथवा सेल्फ गभर्नमेन्ट गावखौनो गाव खुंनो हानाय मोनथाय सहाखनर बेबस्था थ' बर'फोरनो बेखौ होदों बे मथेब्ला जों सिगाङाव एसे नुदोंमोन सहाखन बेबस्था खिन्थु दा जोङो थांनाय 2020 एकर्डनि जों नुबाय जे बेयाव जोंहा दिनै सहाखननि बेबस्था गैया जों गावखौ खुंनो मोनाखै गावखौ खुंनो मोनोब्ला दिनै जोंहा मा दङ एसेम्बलि दङ बे एसेम्बलियाव जोंनो जिखिनि मोनथाम पावार होदों बे मोनथाम पावारनि गेजेरजों जोङो बे बिटिसि हालामनि ओनसोलफोरखौ माबायदि जौगाहोगोन इरिगेसन बेलायाव बा एग्रिकालचार बेलायाव फरेस्टनि बिथिङावहाय हेल्थ एबा देहानि बिथिङाव हारिमुनि बिथिङाव गासैबो बिथिङाव जोंनि हा हुनि बेबस्थानि बिथिङाव जोङो गावनो आयेन बानायना लानानैहाय जोङो खामानि मावनो हायो दिनै जों सानदोंमोन जे बिटिसि जितु बिटिआर एकर्ड जाबाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों पलिटिकेलि जोङो गोबां एचिभमेन्ट मोनासैब्लाबो जि दङ बेखौनो जोङो गाव खुंनो हागोन आरो गावनि मथे जोङो बेयाव खामानि मावनानै इसिबां बोसोर जुजिनायनि फिथाइखौ जोङो गावनि गोसो मथे जों बेयाव खामानि मावनानैहाय बे हालामनि जोङो जौगानाय लाबोगोन नाथाय दिनै उल्था जाबाय जोंनि जितु मोनखानाय सिगांनि जितु पावार फांसन्सफोर बेबो दिनै गोहोफ्रा गैया जालांनो हमबाय कार्टेल जागासिनो दङ ओरैबायदि खालामदों सासे मानसिखौ जेरै आथिं आखाइ खोमा गन्थं दानख्लाबनानै होब्ला बे मानसिया खामानि गैया जायो थिग बादिनो बिटिसिखौबो दिनै बेबायदि खालामनो थांगासिनो बा खालामबाय अलरेडि आधा जे बिनि अनेक पावार फांसन्सफोरखौहाय कार्टेल खालामदों जों फिसा खोथाखौ आं दाबो साननानै माने आं गोमोयो जोंहा जितु बिटिसिनि पावार एन्ड फांसन्स बेयावहाय जों जितु कन्स्टिटिउसनाव मोनगोन बेयाव लिरनाय दंखाथारो जे बेयाव मा मा पावार दङ जेरैहाय फिसा एग्जाम्पल खिन्थु जोंनि थाखाय बिराद गिदिर जे बिटिसिनि चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो डेपुटि स्पिकार बे साब्रैया स्टेट गभर्नमेन्टनि केबिनेट मिनिस्टार्सनि स्टेटास मोननांगौ मर्यादा मोननो नांगौ आरो जायफ्रा इएम बिसोरो स्टेट मिनिस्टार्सनि रायजो थाखोनि मन्थ्रिफोरनि स्टेटास मोननो नांगौ आरो जायफ्रा एमसिएलए बिसोरो रायजो सोरखारनि स्टेटनि एमएलए फोरनि स्टेटास एबा मर्यादा मोननो नांगौ नाथाय जों दा बेयाव नुदों रावहाबो बे मर्यादाया स्टेटासा गैया अथच बियो दाबो लिरनाय दङ भारतनि संबिधानाव बे बिटिसि एमेन्डेड बिटिसि एक्टआवहाय बे दाबो लिरनाय दङ मानो बेखौ एप्लाइ खालामनो हायासै मानो बेखौ बाहायनो हायासै जोंनो मोनथाय होखादों जे भारत हादरनि नोगोरारिफ्रा जेब्लानो गोसो जायो ज' जानानैहाय राजखान्थि हान्जा दानो हायो आरो गुबुन संगठनबो दानो हायो बे जाबाय जोंनि नाम्बार 1 मोनथाय आरो बे मोनथायनि थाखाय जोंखौ दिनै मानो दादों होननानै रावबो सोंनो हाया नैथियाव जाबाय माब्ला गावनि जायगायाव बेबादिहाय गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जायो एबा आफादफोर जोनोम जायो जेब्ला एक्जिस्टिं पार्टिफ्रा एक्जिस्टिं अर्गानाइजेशन्सफ्रा बे जायगानि मानसिफोरनि हामजानाय बादि खामानि मावनो हाया सेटिसफेक्सन होनो हाया लुबैनाय बादि हास्थायनाय बादि मावनो हाया गोजोनाखै रायजो राजाया अब्लानो बेयाव बे जायगायावहाय गोदान हान्जा एबा गोदान संगठनफोरनि एबा आफादफोरनि जोनोम जायो थ' बे थांखिखौ जोङो हमनो हायो जे जोंहा जे एक्जिस्टिं हान्जा मोननै दङ बे हान्जा मोननैनि मावनाय दांनायफोरखौहाय दिनै सारा बिटिसिनि बर' रायजो राजाया हामजानाय बादि मोनाखै सन्तुष्ट मोनाखै आरो माबा मोनसे नांबावगौ बादि मोनदों जायखौहाय बेजों जाफुंगोन बादि नुवाखै आरो बेजों लोगोसे नुहुरदों जे जोंनि बिटिसिनि इयुना दिनै खोमसि जानो थांगासिनो खैफोद फैगासिनो दङ थ' बेखौहाय हमथानो थाखाय आरो रायजो राजानि जि सन्तुष्ट गैयि बेखौ जोङो मावफुंनो हागोन नामा होननानै गिदिर बिबान लानानैसो दिनै जोङो बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जोङो जोनोम होदों
अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड एबा एपिडिआ पावारनि थाखाय गादिनि थाखाय सोरखार सालायनो मोनगोन होननानै नङा, नाथाय जोङो जोंनि जि खहा जों नुहुरबाय थादों, जों मिन्थिगौ जे बे बिटिसिखौहाय जोङो ओरैनो मोनाखै, जों बेखौ थै जिउ होनानै आइजोफोरनि गोथारथिखौ जोङो खहा खालामनानैसो बेखौहाय मोनदों। बेवहाय जों बेखौ रैखाथि होनाया जोंनि बयनिबो बिबान। जों जि राजखान्थि हान्जा दादों, बे राजखान्थि हान्जाया आं बुंनाय बादिहाय बेयो पावार गादिनि थाखाय नङा, बाट इट्स अ मुभमेन्ट। जों बेखौ सोमावसारनाय बादिसो जों लादों। जोंहा गोबां रोखोमनि सोमावसारनाय जालांबाय लास्ट 60-70 इयार्सनि गेजेराव, 60-70 बोसोरनि गेजेरावहाय। नाथाय जोङो दायो आलादा रोखोमै जोङो राजखान्थिनि फोथाराव जोङो मोनसे सोमावसारनाय लाबोनो नागिरदों। इट विल बि ए पलिटिकेल मुभमेन्ट। राजखान्थियारि सोमावसारनाय खौसेथिनि थाखाय, राजखान्थियारि सोमावसारनाय जोंनि मोन्थायनि थाखाय, राजखान्थियारि सोमावसारनाय जोंनि जौगाथायनि थाखाय, राजखान्थियारि सोमावसारनाय जोंनि गोगोम गोजोन एबा सान्थिनि थाखाय। स' बेफोर जागोन जोंनि स्ल'गान।